मोनसे दुखुनांथाव जाथाय हरखाब हरनि गोब्राब बारहुंखाजों फुलस्रि नार्जारी मुंनि सासे आइजोआ जिउ गोमादों। क'क्राझार जिल्लानि उल्टापानि फरेस्ट ब्लकनि सिङाव थानाय दिंखियापारा गामिनि फुलस्रि नार्जारीया बार बारनायाव बिफां बायसिन जानानै जायगायावनो जिउ गोमादों। गामिनि सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला थांनाय हरनि समाव हरखाब गोब्राब बारहुंखाजों संसार जाफुनाय गुबुन गुबुन गामिनि 300सो नखरफ्रा उरायजोबदों। बेनि गेजेराव फुलस्रि नार्जारीनि गंसे न'नि सायाव गिदिर बिफाङा गोग्लैसिननायाव जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन 3 जोखोम जादों होननानै मिथिहोदों। दिनै बे दुखुनांथाव खौरांखौ मोननानै देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि मोनसे हानजाया सिलिंखार जाजानाय नखराव सौहैनानै खौरां लायो आरो दुखुथिया नखरनि सोद्रोमाजों सावरायो। बे बिथिङावथ' आं बुंनो सानदों दिनै आङो जाबाय बे 10 नं उल्टापानि ग्राम सभानि सिङाव थानाय 17था गामिनि सिङाव थानाय मोनसे दिंखियाबारि 10 नं दिंखियाबारि गामियाव दिनै आङो दंफैयो बे जायगायाव। दा बे जायगायाव जोङो दहाय फुङावहाय खबर मोननाय लोगो लोगो फैदोंमोन आरो बेयाव फैनानै जोङो नुफैदों। दा सासे बुरि मानसिया बेहाय बुख्रेब जानानैहाय बियो अबस्था गैयै जानानै दा बियो मोनसे जायगायाव बेयाव थानोबो दोननोबो जायगा गैया हिसाबै माने बे बिदानि न'आव लानानै दोनहैबाय। दा बेनिखायनो आं खावलायदों जोंनि 17था गामिनि एबा 10 नं हालामनि जानानै माबा मोनसे बे जिउ खहा जानांनायनि थाखाय जोंनि अनसुला रायजो राजाफोरनिफ्राय माबा मोनसे सहायफोर मोनगोन बा अनफावरि अननायजों जोंनि 17था गामियाव थानाय जे माखासे 400थासो नखरा जे धंस जालांबाय बिथांमोना दा दिन्थिलांदो माबायदि खहा जालांखो आरो माबायदि हानि जालांखो बेखौ बिथांमोना दा एसे दिन्थिलांदो। दा बेखौनो आंनि बे 10 नाम्बार हालामनि जानानै आङो गुरैयै खावलायहरदों रायजो राजा गासै साफ्रोमनिसिम। दा बेबायदि जोंनि बर' हारिनि अनफावरिफ्रा जाहाथे जोंनि सायावबो अननाय होयो बेखौनो आं खावलायदों। बे नखरा जोंनि एलेखानि नङा, ओरै सानजानिफ्राय फैनाय बेसारा गोबावसै दुखुथियामोन। दा जों गोबां दुखु नांदों बे बुरि मानसिखौ लानानै रायजो जादोंमोन। दा बेनिखायनो आङो खावलायनाय थाबाय अननानै जाहाथे जोंनि बे खावलायनायखौ खोनासङो बेखिनि। साबेसे सुबुं दंमोन? दा बे नखराव 4 दङमोन। औ माने बिहामजो फिसाला ओमफ्राय बिफा बुरि फरायनाय गथ' सासे उन्दै दं नामा? 4। दा बेनि गेजेराव बे बिसिना मोनसेयावनो माने गोजौ गाहायाव उन्दुयोमोन। ओमफ्राय दा गाहायाव उन्दुनायाव माने बियो होसिनजानानै माने आधा माने होसिनजानानै हां मोनैयाव होसिननाय लोगो लोगो थैयाखै, फंनैसोबाबो रायज्लायनो मोनलांबाय बेसारा। दा अब्लाबो जोंना लामा गैला हिसाबै जोङो जेरावबो सिकित्सा खालामनो जेबो राहा गैया हिसाबै माने दसे समनि उनाव बिथाङा जिउ गारनांदों आरोखि। पस्टमर्टम खालामनाय जायाखै बिथांखौ? दाथ' जोंनि हालामावथ' जोङो बेफोरबायदि सुबिदाखौ नुहुरैखाय बेफोरबायदि गोथौ एबा मोनसे गोजौ लेभेलाव थांनानै जोङो पस्टमर्टम खालामलायनानै जोङो माबा मोनसे जागोनखौ जोङो हास्लाबाखिसै। दा बेनिखायनो जोङो दा बेखौ जोङो एसे गावनि बिदा आरोखि। दा सारमोनहा फैनायखाय आं खोब धन्यबाद होदों। दा मिथिस्लाबाखै जोङो सारमोनखौ फैगोन होननानै, अब्लाबो जोङो दा बे फैनानै जोंखौ खबर उदिस लाफैनायनि थाखाय हामबाय होनदों। दा बिदि फैयोमोनब्ला जोङो माबा मोनसे सानगौमोन। दा अब्लाबो जों बेखौ मावनो हायासै, बेनिखायनो निमाहा बिनाय थाबाय। दा नैबे नोंथांमोननि जे 10 नम्बर ओनसोलाव गोबां नखर दङ होननानै जों मिथिनो मोनदों। दा नोंथांमोननि जे संसार जानाय बेलाया माबायदि अबस्था दं? दा जोंनि संसार जानाय बेलायावथ' जोङो दा हादान हिसाबै जों गाव गावनि हायाव खेथि बाथि मावनानै थारुन थाइखा बेसर फाथो मावनानै जोङो जागासिनो दङ। जोंनि जानायनि फारसेथ' जों गावबागाव मावनानैनो जागासिनो दं। जेबो जोङो बेवहाय जेबो माबा मोनसे मोन्थाय मोननानै जों जायाखै। जोंनि मावनायफोरजोंनो जों जागासिनो दं आरोखि। थांनाय हरनि जे मिथिंगायारि खैफोदजों जालांनाय बे उल्टापानि फरेस्ट ब्लकनि सिङाव थानाय दिंखियापारा गामिजों लोगोसे गासै 17थासो गामि दङमोन। बेनि गेजेरावनो गासै
400थासो माने 400थासो न'खरा डेमेज जानानै थांबाय। बेनि गेजेरावबो सासे नैबे न'खराव जों जे जायगायाव गसंनानै दङ बे न'खरनि सासे गारजेन श्रीमती फुलस्रि नार्जारी होननाय बिथाङा थांनाय हरनि जे बार बारनाय बे बारजों बिफां फांसे न'आव बायसिननानै बिथाङा रुंसारि जाबाय। दायो जोङो बिथांजों लोगोसे न'खरनि गासै सोद्रोमाफोरनिसिम जोङो दुखु फोरमायदों आरो लोगोसे बेवहाय बेबादि जानाय जाथायखौ लानानै जोङो गासै रायजो राजाफोरनिसिम जोङो दुखुखौ फोरमायबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो रुंसारि जानाय बिथांनिसिम आङो जेन' सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो बेनि थाखाय आङो इसोरनाव आर'ज गाबबाय। दायो जोङो बे जायगायाव गिदिंफैनानै नुनो मोनदों जोबोद दुखुनांथाव। दा जोङो बिथांमोननि जि दुखु खस्थ' बेखौ नुनानै जों दुखु मोननायजों लोगोसे जों बिथांमोननि थाखाय जोंनि जे गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफोर बिटिआर सरकार जों बिथांमोननो बे रिपर्टखौ हरनाय जागोन। बिथांमोनजों एसे सावरायनो थाखाय जोङो माखासे सुजुग आरो सुबिदाखौ लानाय जागोन। दायो आङो रायजो राजाफोरजों सावरायनायनि गेजेरजों दुखु मोननायजों बेखिनिखौनो बिथांमोननि थाखाय आं जानानै बुंबाय। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE नीट CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।